बरलेण्ड बेखौ दाखांनायनि उनावहायनो आफादगिरि नोंथांमोननि जाय डक्टर अनजालि दैमारि बिथांनि सायाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया फेलियर लिडार जेबो साक्सेस गैया होननानै बुंदों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? थारैनो मैया आंबो नुदों जानो हागौ साफ्रोम रायजो राजाफोरानो नुदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्डनि मानगोनां आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारिया पार्सनेल एटेक खालामनायखौ नुदों। तो आंहा सोंथि जादों नुनाय लोगो लोगोनो जिबायदियै बिथाङा जोंनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिखौ पार्सनेल एटेक खालामदों फेलियर लिडार होननानै बुंदों तो बेहा मोनथाय गैयामोन। दिनै मोनसे पर्टेला मोनसे निउसआ जे बिथांमोना गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्डआव इउपिपिएलनिफ्राय फैनो होननानै सावरायगासिनो दङ बेबायदि मोनसे निउस दामदों आरो बे निउस दामनायखौनो बिथांमोना अनजालि दैमारि मेडामखौसो डाइरेक्ट एटेक खालामबाय जेराव मेडामा मोनथिया बिसोरखौ सिनायखौनो मोना लिङाखैबो आरो मेडामा बुङाखै जे निउसआव बिथांमोना जोंजों जइन जाफैनो नागिरदों होननानै। तो बिदि सर्तेयावबो बिथांमोना मा नोजोरजों नायनानै अनजालि दैमारि मेडामखौ पार्सनेल एटेक खालामखो बेयो दिनै रायजोनि गेजेरावबो गिदिर मोनसे सोंथि जानानै दङ आरो आंबो दिनै कुइसन खालामगोन आरो जों सिदायैनो बुंगोन जे रवीन्द्र बसुमतारि बिथाङा डक्टर अनजालि दैमारिखौ बेबायदियै पार्सनेल एटेक खालामनो मोन्थाय गैयामोन फेलियर लिडार होननानै बुंनो हानाय बिहा खुनु मोन्थायानो गैया। तो दिनै जों नुयो पृथिबियाव मोनफ्रोम जेननायनि उनाव देरहानाया फैयो जेननायानो देरहानायनि मोनसे खुन्थिया। तो अब्ला दिनै इउपिपिएलनि जिल्लानि आफादगिरि रवीन्द्र बसुमतारि बिथांमोना बेफोरबायदि सैथोथिखौनो मोनथिया। तो दिनै अनजालि दैमारिखौ बियो फेलियर लिडार होननानै बुंदों बर' माहारिनि गेजेराव सासे फेलियर लिडार होननानै बिथाङा बुंदों नाथाय बियो बेसेबांखिनि गनायजाथावना डक्टर अनजालि दैमारिया सासे जाफुंसारनाय बर' आइजो बियो जाय बेक्तिया दिनै इउनाइटेड नेशन्सआव थांनानै जोंनि हारिनि जोंनि ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ मोनसे समाव रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो नाजादों। तो बिहा गोबां अबदान दङ आरो बियो बेक्ति हिसाबैबो जोबोद गोरों आरो दिनै बियो अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्डनि आफादगिरिबाव गिबिसिन दिनै जानो हागौ आसामनिनो आइजो मोनसे पलिटिकेल पार्टीनि आफादगिरि महरै बिथाङा गावखौ गायसननो हादों। तो दिनै बियो जेननाय सासे दैदेनगिरि नङा जोंनि नोजोराव बियो फुल्लि माने साक्सेसफुल सासे बर' उइमेन। बेयावहाय आं बुंगोन रवीन्द्र बसुमतारि नोंथाङा जिबायदि फेलियर होननानै अनजालि दैमारिखौ बुंनो नागिरदों बियो दिनै मोगथाङाव सैथो नङा आरो नोंथाङा फेलियर होनना बुंनो नागिरनायनि सिगांनो नोंथांनि जि प्रनाउन्सिएसन बेखौ थिग खालामग्रोना लानाया मोजां। थारैनो जोङो जोबोद गोजोनदों जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्डआ जोनोम मोननायनि उनाव दिनै गिबि खेब एक्जिकिउटिभ मिटिं जों लादों क'क्राझाराव। बे सावरायमेलाव जोङो जोंनि पार्टीखौ बोरैयै जोङो दैदेनलांगोन जिहेतु जोङो मानसिखौ सिबिनो जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनो सान्तिखौ लाबोनो जों थांखि खालामदों आरो मोनसे सैथोथिखौ हमथाबनानै गोग्गो राजखान्थि जों लाबोनो नागिरदों बिनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों जों माबायदि खामानि मावलांगोन। तो मोजाङै जागायबाय सावरायनाया आरो मोजाङैनो जोब्बाय मोजां मोजां थांखिफोरखौ जों आजावदों आरो बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव रायजो राजाफ्रा मेगनजों नुगोन जोंनि खामानि मावनाय हिसाबै।